हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोजों बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ बिराद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोदों आरोना ओमफ्राय दा आङो ब्लग लानाया जाहैबाय आङो माने जोंनि बर' बाजाराव मोनसे गंसे पार्लार गोदान होदों आरोना दिनै बेखेवदों ओमफ्राय जोङो दा बेखौनो एसे नायनो थांनो नागिरदों बेखेवनायाथ' बेखेवखांबाय ओमफ्राय दा बेलासिसो आरोना ओमफ्राय दा बन्द जाखो ना माखो बेखौ मिथिथ'ला ओमफ्राय सोर होदों बेखौ सिनायाखै नालाय सोर बेखौ नायनो थांनो नागिरदों ना आरो पार्लारा माबायदि गिदिर ना फिसा माने सिङाव बेसेबां साजायदों मा दङ बेखौ एसे नायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थ' बिदिब्ला थांदिनोसै साबेन गारि लायनो सोरबा सिखाव फैनो हागोन नङाबा आंनि दखानाव बर' बाजारखौ एसे नायदो नै मा दं ओमफ्राय दखाना इयो दखाना खुलिदोंना खुलियाखैथाय आर'नाइ नायनो नागिरदोंमोन आं बेयावबो कास्टमार गैयालै दखानाव आयु दखानखौनो सिनायाखै पिलपिलि बाजार जाना दं जायगाखौ साफानो केमेरायाबो दाम खम नालाय थाबायबा मावो ओमफ्राय दखाना बन्द खालामबाय खालामाखैना नै जोंनि फांसन जाग्राया फुजायाव स्टेजखौ गायबायानोथ' र' इलाय फांसननि स्टेजनि एसे लाहार फाहार खालामबायानो जोंना लोखि फुजा हैलाय पार्लारा मालाय गोदान पार्लारासो मोजां न' आंनानो गाज्रिसिन हाबा जाबाथ' खानाखैमोन दा हाबाखौनो जानो मोनाखैबा बिउटि पार्लार पार्लार गोदाना मालाय नै ओमफ्राय नोंनि इयो ए ओइयाव बहायना सिगां होग्राया ओमफ्राय आङो नोंखौ नों होनना सानाखै नालाय आं ब्लग लाबोलायदोंमोन आरो ओमफ्राय सिनायबाय दा दिनैसो बेखेवखादों ना मोजाङानो ज'नि र' बिनिसो जों दा ओमफ्राय जि सान्दुं आर'नाइ लांफानो नागिरबाय दखानानो बन्द दखानाव गैया हो इउटुबाव एसे ओंखारनोबा ओमफ्राय पार्लार मालिकखौ सोर होननानै सिनायामोन आरो ओमफ्राय थांनानै सिनायनायसो जाहैलायबाय बर' बाजार थांबाय थानोसै होमबा आं नायनानै फैबाय ओमफ्राय दा मोनफैबाय आंनि दखानाव थ' खामानि गैया पार्लाराव नायना फैबाय नै ओमफ्राय आङो बेखौनो लाना फैफ्लांबाय ओमफ्राय आङो दा सिखावसो सानसिगोन आं हैफिननांसिगोन आरो दा ओमफ्राय नों खोन्थानांगौना आंनो सेराव दंमोन ओमफ्राय आङो साबि खुलिनो नागिरनासो गम मोनदों इखौ ओमफ्राय मा बुस्थु दं आखायाव एसे बुरजा होनना सानदों आङो हैनो थांफिनला ओरैनो फैसा बेगफोराबो ओरैनो थाबोयो बावमारो थाबोयो
Ay, sao lại thu liệt chăng? थ' खामानि गैया नै पार्लारा मालायफोरनासो मोजां मोजां उफाय गैया आयनाया मोजांनो खामानि गैया आंनि पार्लारा साबि होना फैनानै आं दा दखानाव जफैबाय आरोना दसे ओमफ्राय मालायनि मोजां मोजां दखानखौ नुनानैथ' गोसोआ आंनाबो एसे दुखु मोनो आरोना माने आंनाथ' नै गोजौआवबो थिं ओमफ्राय गाहायावबो थिं थिंआनो गोजा बेफोरबायदि थिंनिसो सिखावफोरा गोसोबा खावनो हागोन आरोना होमबाबो खावनाङा दे हले खावनाङा माने आंहाबो एसे लस जागोन आरोना सिखाव खावबा ओमफ्राय सिखाव खावनायाव नोंसोराबो एसे लाब जाबाबो सिखावनि खावखांनानै बिराद लस जायो सिखावफोरा बेखायनो खावनाङा सान्दुंआबो सान्दुं ओरैबायदि माने लाजाखाया टाउफ्लिप जाजोबखायो आरोना आंहाथ' ओरै खाफाला ओरैनो एसे हाथि खाफाल नांदेरनाय नालाय भिडिअखौ होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय